लोगोफोर दिन लाना फैबाय मोनसे इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव भिडिअ सो दिनैनि भिडिअ जागोन शेयार मार्केटाव ट्रेडिं खालामनायनि सायाव नाथाय शेयार मार्केटनि बाथ्रा बुङोब्ला मोनसे बाथ्राखौ बुङाब्ला गोरोन्थि जाखागोन गिबियावनो बे जाबाय नैबे भिडिअखौ आङो एजुकेशनल पारपसनि थाखाय बानायनाय जादों आरो शेयार मार्केटाव ट्रेडिं खालामनाया बहुत रिस्की आरो नोंथाङा जुदि प्रपार नलेज जों शेयार मार्केटाव ट्रेडिं खालामोबा नोंथाङा हाजार लाखनिफ्राय क्रर थाखाबो नोंथाङा आरजिनो हागोन आरो नाथाय गुबुन फारसेथिं नोंथाङा जुदि शेयार मार्केटाव जेबो प्रपार नलेज गैयाब्लासिनो ट्रेडिं खालामोब्ला नोंथाङा नोंथांनि आखायाव जेसेबां लाख थाखा क्रर थाखा थाया मानो नोंथांनि थाखाया जोबगोन ओंखायनो शेयार मार्केटाव ट्रेडिं खालामनायनि सिगाङाव नोंथाङा बिराद मोजां नलेज माने आबुं गियानखौ नोंथाङा लाग्रोनांगोन ट्रेडिंआ मा जिनिस बेखौ बोरै खालामो नोंथाङा जुदि जुवा बायदि गेलेयोबा ट्रेडिंखौ एबा शेयार मार्केटाव नोंथाङा थांजाजोबगोन बियो सैथो 100% सैथो दिनै आङो बे भिडिअआव नोंथांमोननो बेसिक बाथ्राफोरखौल' बुंनो नागिरदों जास्ट बेसिक बिराद मिथिथारनांगौ बेसिक बाथ्रा सो नोंथाङा बे बेसिक बाथ्राखौ मिथिखांनायनि उनाव माब्लाबाबो साननाङा जे शेयार मार्केटाव ट्रेडिं खालामनाया बिराद गोरलै माथो अब्ला बेयाव ट्रेडिं खालामनानै आंथ' बिराद लाख फैसा आरजिनो हागोन माथो बेबायदि साननो नाङा मानोना आं नोंथांनो दिनै जास्ट बेसिक बाथ्राफोरखौल'सो बुंनो नागिरदों बे बेसिक बाथ्राफोरखौ रोंखांनायनि उनावबो नोंथाङा ट्रेडिं खालामनो हानाय नङा नोंथाङा बिराद गोसो होथाबनानै डिप स्टाडि खालामनांगोन खमसे खम माने 3 months 4 months नोंथाङा स्टाडि खालामथारनांगोन आरो नोंथाङा प्रेक्टिस खालामथारनांगोन 1 निफ्राय 2 years अब्लासो नोंथाङा पारफेक्ट जानो हागोन आरो जै नोंथाङा शेयार मार्केटाव ट्रेडिं खालामनायाव पारफेक्ट जाबाय फैसा आरजिनायनि बेलायाव नोंथांखौ आईपीएस अफिसारानो जा इन्डियानि जेसेबां टप मोस्ट रेंकनि अफिसाराबो नोंथांखौ फैसा आरजिनायाव हानाय नङा नोंथाङा लाखनिफ्राय कौटि थाखा नोंथाङा आरजिनो हागोन ओके सो दिनै नोंथांमोननो आङो बेबायदि मोनसे भिडिअ लाबोदों सो नोंथाङाबो सोलोंनो हागोन दिनैनिफ्राय शेयार मार्केटाव ट्रेडिं खालामनायखौ दिनैनिफ्राय सोलोंजेननो हागोन नोंथांनो नाथाय मोनसे सोलोंनायनि थाखाय प्लेटफर्म नांगोन बे जाबाय मोनसे ब्रकार नांगोन ब्रकार होननानै बुङोबा शेयार मार्केटाव ट्रेडिं खालामनो थाखाय नोंथांनो मोनसे प्लेटफर्म नांगोन आरो बे प्लेटफर्मखौनो ब्रकार होननानै बुङो ब्रकारा माखासे दङ जेरैबायदि आपस्टक एन्जेल ब्रकिं जिर'दा धन ग्रो बेबायदि माखासे माने प्लेटफर्म दङ जायनि गेजेरजों नोंथाङा शेयार मार्केटाव ट्रेडिं खालामनांगोन आरो नै आं नोंथांमोना चार्ट नुबाय थानाया बे जाबाय आपस्टकनि सो बे आपस्टकनि गेजेरजों आङो शेयार मार्केटाव ट्रेडिं खालामो नोंथाङाबो जुदि शेयार मार्केटाव ट्रेडिं खालामनायनि सोमोन्दै लार्निं खालामनो लुबैब्ला नैबे आपस्टक एकाउन्टखौ नोंथाङा गाहायाव नैबे भिडिअनि डिसक्रिप्शन बक्सआव होनाय लिंकआव थुनानै डाउनलड खालामना लानो हागोन आरो रेजिस्टार खालामनो हागोन आरो डिमेट एकाउन्ट खुलिनो हागोन मानो होनबा डिमेट एकाउन्ट खुलिनाया साननै सानथाम लायो बेयाव दिनैनो नोंथाङा बे लिंकआव थुनानै डिमेट एकाउन्ट खुलिनानै शेयार मार्केटाव ट्रेडिं खालामनो थाखाय नोंथाङा सोलोंनो हागोन दाना जोङो थांनोसै आरो मोनसे बाथ्रा बुंखानाया मोजां शेयार मार्केटाव बाथ्रा सोलोंनो फैनाया 15 मिनिट 15 मिनिट्स बा 30 मिनिट्स बा 1 आवरा एनाफ नङा नोंथाङा जास्ट 30 मिनिट्स बा 5-10 मिनिट्सआवनो जुदि शेयार मार्केटनि सोमोन्दै भिडिअ नायनानै सोलोंनो लुबैदोंब्ला बियो एकदम ओंथि गैयै 5 मिनिट्स 10 मिनिट्स नोंथाङा ओरैनो फानि भिडिअफोरखौ नायनो हागोन माबा माबि जानला मानला बुखिलाबायनाय भिडिअफोरखौ नोंथाङा नायनो हागोन जेबो ओंथि गैयै जास्ट इन्टारटेनमेन्टनि थाखायल' नाथाय माबा मोनसे ओंथि गोनां जिनिसखौ सोलोंनो थाखाय नोंथांनो 5 मिनिट्स 10 मिनिट्स आधा घन्टाया साफिसियेन्ट नङा नोंथाङा डिप स्टाडि खालामनांगोन जेरैबायदि क्लास 10 9 10 जों स्कुलफोराव जेबायदि क्लास खालामो मोनसे साबजेक्टआव जों 1 घन्टानिफ्राय मालाबा 45 मिनिट्स मालाबा 1 घन्टा मालाबा 2 घन्टा आजिखालि अनलाइन क्लासफोराथ' आधा घन्टायाव मोनानोखा नोङो 1 घन्टा 2 घन्टा 3 घन्टा अनलाइन क्लासफोरा सो नोंथाङा बेबायदि जाय धैर्य हमनानै सानफ्रोमबो 1 घन्टा 2 घन्टा क्लास खालामनो हागोन शेयार मार्केटाव बै मानसिफ्रासो क्रर थाखानि बिगोमा जानो हागोन बेयो सैथो दाना जोङो नैबे चार्ट पेटार्नखौ माबायदि रिड खालामो आं बेनि सोमोन्दै बिराद बोरा बुजायगोन नोंथांमोनखौ नाथाय बेनि सिगाङाव नोंथांमोननो आङो खायसे बेसिक बाथ्राफोरखौ बुंना लानो नागिरदों शेयार मार्केटाव ट्रेडिं खालामनो थाखाय नोंथाङा मोनसे बिराद बेसिक बाथ्रा सोलोंग्रोनांगोन बिराद इम्पर्टेन्ट बे जाबाय मा रेंज बाजारनि रेंज माने ट्रेन्ड्स नोंथाङा बुजि मोनथारनांगोन
बाजाराव शेयर मार्केटनि बाजाराव मोनथाम रोखोमनि ट्रेन्ड्स थायो बे ट्रेन्ड्सफोरा मा नम्बर 1 ट्रेन्ड्स नम्बर 1 ट्रेन्ड्सआ जाबाय मा आप ट्रेन्ड बेनिफ्राय 2 नम्बरा जाहैबाय मा 2 नम्बरा डाउन ट्रेन्ड बे एकदम बेखौ मिथियाबा नोंथाङा आप ट्रेन्ड डाउन ट्रेन्डखौ मिथियाबा शेयर मार्केटाव ट्रेडिं खालामनो नाङा नोंथाङा नोंथांनि फैसाखौ जुवा बायदि गारनाय जागोन आरो लाकिलि मोननोबो हागौ थांनोबो हागौ बे कुनु ग्यारान्टि गैया नाथाय नोंथाङा जुदि चार्टखौ रिड खालामनो रोंगौब्ला नैबे चार्टखौ नोंथाङा जुदि रिड खालामनो रोंगौब्ला अब्ला नोंथाङा नोंथांनि फैसाया बहुत खम लस जागोन माने नोंथाङा 10 बार ट्रेडिं खालामोबा 7 बारावनो नोंथाङा साक्सेसफुल जागोन आरो शेयर मार्केटाव रावबो 100% प्रेडिक्शन खालामनो हाया स' 2 नम्बरा जाबाय डाउन ट्रेन्ड ओमफ्राय 3 नम्बरा जाहैबाय मा रेंज बाउन्ड होनना बुङो रेंज बाउन्ड एबा साइडवेज मार्केट होननानै बुङो साइडवेज मार्केट स' बे मोनथाम रोखोमनि रेंजखौ नोंथाङा बुजि मोनथारनांगोन बिराद इम्पर्टेन्ट रेंज दाना जोङो नायनि आप ट्रेन्ड माने मा आप ट्रेन्डआ जाबाय मा शेयर मार्केटाव नोंथांमोना चार्ट नुदों चार्टआ माबायदि चार्टआ केन्डेल थायो ओरैबायदि केन्डेल ओरैबायदि केन्डेल आं देखायनानै होनि जेनेबा नैबे नुदों नोंथांमोना नैबे चार्ट बेयाव नोंथांमोना आं देखायगोन बेयाव गिबियाव बुजायना लाग्रोनि आप ट्रेन्ड डाउन ट्रेन्ड आरो रेंज बाउन्ड होननानै बे चार्टआव माफोरखौ बुंनाय जायो बेफोरखौनो जोङो माबागोन सावरायगोन जास्ट गिबियाव आङो नैखौ बुजायनानै लाग्रोनि गिबियाव जों नायगोन नैबे आप ट्रेन्डखौ नायनोसै बे जोङो आप ट्रेन्डखौ नायनि आप ट्रेन्ड माने मा आप ट्रेन्ड माने मार्केटनि केन्डेल स्टिकआ गोजौआव थांनाय मार्केटनि प्राइसआ गोजौ थाङोबा जेरैबायदि मार्केटनि प्राइसआ जुदि ओरै जायोबा ओरै थाङो ओरैबायदि जालांबाय थायोबा बेखौ बुङो आप ट्रेन्ड माने आप ट्रेन्ड बियो नाय नोङो जोरनायखौ बुङो ओमफ्राय बिनि गेजेराव नैबे सापर्ट लाइन आरो सरि रेजिस्टेन्स आरो नैबे सापर्ट स' बेखौ बुङो आप ट्रेन्ड गोजौथिं थांबाय थादोंना मार्केटनि प्राइसआ बेखौ बुङो आप ट्रेन्ड ओके बे जाबाय आप ट्रेन्ड दाना जोङो नायनोसै डाउन ट्रेन्डखौ नायनोसै जों दाना एक सेकेन्ड दाना जों नायनोसै डाउन ट्रेन्ड आरो डाउन ट्रेन्डआ मा जिनिस बियो डाउन ट्रेन्डआ जाबाय मार्केटनि प्राइसआ जेब्ला गाहायाव फैगोन मार्केटनि प्राइसआ जेब्ला ओरै जागोन ओरै थांगोन ओरै फैगोन माने ओभारअल डाउन नै डाउन जादों ना ओभारअल डाउन बेखौ बुङो डाउन ट्रेन्ड माने नैबे सापर्ट लाइन आरो नैबे सापर्ट लाइन आरो नै गोजौनि रेजिस्टेन्स स' नोंथाङा नैबे गोजौफोराव सेल खालामनो नांगोन नै गोजौफोराव सेल खालामनांगोन अब्ला नोंथाङा प्रफिट जागोन स' बे जाबाय डाउन ट्रेन्ड दाना जोङो नायगोन आरो मोनसे बे जाबाय मा नैबे रेंज बाउन्ड जोङो रेंज बाउन्डखौ नायलायनोसै दाना रेंज बाउन्डआव नोंथाङा ट्रेड खालामनो नाङा रेंज बाउन्डआव जुदि ट्रेड खालामोबा लस जानायनि चान्सआ बांद्राय जायो दाना रेंज बाउन्ड माने मा मोनसे फिक्स रेंजनि गेजेराव मार्केटआ फल डाउन ओरै डाउन फल आप डाउन मोनसे रेंजनि गेजेराव आप डाउन जाबाय थानायखौनो रेंज बाउन्ड होननानै बुङो मार्केटनि प्राइसआ गाहायाव फैलाय गोजौ थांलाय मोनसे फिक्स रेंजनि गेजेराव मोनसे गुसेब रेंज बियो नायनोसै नैबे रेजिस्टेन्स आरो नैबे सापर्ट बियो रेंज बाउन्ड दहायना माबायदिमोन दहायनिया आप ट्रेन्डआ ओरैबायदिमोन आरोखि ओभारअल गोजौआव ट्रेन्ड आरो गोजौथि थाङो ओमफ्राय डाउन ट्रेन्डआ ओभारअल मार्केटनि प्राइसआ गोजौ गाहाय थांदोंबाबो ओभारअल नायोबाथाय बियो गाहायानो आरोखि बेखौ बुङो डाउन ट्रेन्ड स' नोंथांमोना ट्रेन्डखौ बुजि मोनबाय मोनथाम रोखोमनि ट्रेन्ड आरो बे ट्रेन्डखौ मिथिथारनांगौ बे ट्रेन्डखौ मिथियोबासो नोंथाङा मार्केटनि सापर्ट एन्ड रेजिस्टेन्सखौ हमनो हागोन
आरो मार्केटनि सपोर्ट एन्ड रेजिस्टेन्सखौ हमनो हायोब्लासो नोंथाङा माने ट्रेडिं खालामनो हागोन दाना जोङो मार्केटनि चार्टखौनो डाइरेक्ट नायखानोसै दाना नाय बेयाव नैबे मुबानि नैखौ नायनो मा तारिखनि नैखौ नाय 1 सेकेन्ड 23 नै 10 जुलाइनि नैबे जाबाय 10 जुलाइनि चार्ट 10 जुलाइनि चार्टखौ नाय माबायदि 10 जुलाइनि चार्टखौ जोङो नायगोन दाना 10 जुलाइ बा मैया 10 जुलाइमोन दाना जोङो 10 जुलाइनि चार्टखौ नायनि जोङो नुबाय नैबे जाबाय सानिखौ बुङो रेजिस्टेन्स लाइन ओमफ्राय नैबे जाबाय सपोर्ट लाइन नैबे सपोर्ट लाइन सिंनिया जाबाय सपोर्ट लाइन नैबे जाबाय सपोर्ट लाइन नै दाना नायदो मार्केटनि प्राइसआ दाना अब्ला नैबे 1 सेकेन्ड आङो इयाव सावगारि बोनो हायो नामा नायनि दाना नाय मार्केटनि प्राइसआ नैबेनिफ्राय खनसे नै गाहायथिं फैदों बेनिफ्राय आरो गोजौ थांलायबाय आरो गोजौनिफ्राय गाहाय फैलायबाय आरो गाहायनिफ्राय गोजौ थांलायबाय बे मा नै सानिखौ बुङो नै सिंनिखौ बुङो सपोर्ट लाइन आरो सानिखौ बुङो रेजिस्टेन्स लाइन नोंथाङा ट्रेडिं खालामनोब्ला सपोर्ट आरो रेजिस्टेन्स लाइनखौ मिथिथारनांगोन मार्केटआ गाहायाव फैयोब्ला बेसेबां गाहायसिम फैगोन गोजौ थाङोब्ला बेसेबां गोजौसिम थांगोन बे जिनिसखौ नोंथाङा मिथिथारनांगोन आरो बेखौ मिथिया हसियानो ट्रेडिं खालामनो नाङा नैबे ल' लेभेलफ्राव नोंथाङा मा खालामनांगोन बाय खालामनांगोन बेयाव बाय खालामनांगोन नैबेयाव सेल खालामनांगोन अब्ला नोंथाङा प्रफिट जाबाय नैबेयाव बाय खालामनांगोन ओमफ्राय नैबेयाव नोंथाङा सेल खालामनांगोन ओमफ्राय नोंथाङा नैयाव सेल खालामबा जों मिथिखाबाय मार्केटआ गाहायाव फैसिगोन दा नैबे रेजिस्टेन्स लाइनखौ जुदि क्रस खालामलाङाब्ला जों मिथिबाय जे मार्केटआ गाहाय फैखासिगोन अब्ला नैयाव नोङो सेल खालामनो हासिगोन बेयाव सेल खालामनानै जों मिथिखाबाय जे गाहायाव मार्केटआ फैगोनबाथाय नैबेसेबां फैगोन जों बेयाव टारगेट लानो हायो जोङो बेखिनियावनो स्क्वायर खालामनो हागोन आरो बेनि गाहायाव फैयोबासो मार्केटआ गाहायथि फैगोन खिन्थु बेयाव गाहाय फैयालासिनो जास्ट मार्केटआ जुदि ओरै रिट्रेस डाइभार लालांफिनोबा अब्ला जोङो नै गाहायाव बाय खालामनो हागोन गोजौआव सेल खालामनो हागोन स' बेबायदियै माने जोङो ट्रेन लाइनखौ बोना लाग्रोनांगोन दाना जोङो नायनोसै जोङो नायबावनोसै नेक्स्ट सेकेन्ड बे जाबाय सपोर्ट आरो रेजिस्टेन्स लाइन आरो ट्रेन लाइन दाना जोङो ट्रेन लाइनखौ आरो नायबावनो जोङो ट्रेन लाइनखौ जोङो रेन्जखौ नायबावनो जोङो जायखिजाया मोनसे कम्पानि लानि जायखिजाया कम्पानिनि मोनसे चार्ट जोङो नायगोन हमनानै ला जायखिजाया कम्पानि मोनसे लानि जोङो टिभिएस मटर नैबे टिभिएस मटर कम्पानि टिभिएस मटर कम्पानियाव जोङो रेन्ज नायनो मार्केटनि रेन्ज जोङो नायगिरनि मार्केटनि रेन्ज नैबे नाय नैबे नोङो मार्केटनि रेन्ज नुनो मोनो मार्केटनि रेन्ज नों जेरावबो नुगोन नैबे जाबाय सपोर्ट लाइन गाहायनि लाइन बियो गाहायनि लाइन ओमफ्राय नोङो गोजौनि लाइन नैबे जाबाय रेजिस्टेन्स मार्केटआ मोनसे फिक्स माने लामाजों ट्रेभेल खालामो मोनसे फिक्स लामाजों बियो ट्रेभेल खालामो स' बे जोङो लामाखौ हमनो हानांगोन बे लामाखौ हमनो हायोब्लासो नोङो शेयार मार्केटआव ट्रेडिं खालामनानै नोङो प्रफिट बुक खालामनो हागोन दा मार्केटआ नाय गाहायाव फैदों नैसिम खिन्थु बे नैबे मोनसे रेन्ज बाउन्ड मार्केट बियो बांद्राय गोजौबो थाङाखै बांद्राय गाहायावबो थाङाखै एसे फिसा रेन्जनि गेजेरावनो बियो थांलाय फैलाय खालामदों बेबायदि रेन्ज बाउन्डफ्राव नोङो ट्रेड खालामोबा लस जानायनि चान्स थायो बे जाबाय रेन्ज बाउन्ड दाना जोङो आरो नागिरबावनि जोङो आप ट्रेन आरो डाउन ट्रेन मोनो नामा जोङो नायनि नैबे जाबाय टिभिएस मटरनि जोङो कैन्डल स्टिक चार्टखौ जोङो नायगासिनो दङ
नैखौ नाय नैयाव जोङो आप ट्रेन्ड नुनो मोनो नैबे मोनसे आप ट्रेन्ड बेबायदि आप ट्रेन्डआव नोङो ट्रेडिं खालामनानै नोङो प्रफिट बुक खालामनो हायो नैबेखौ नाय नैबे मोनसे आप ट्रेन्ड नैबे गोजौथिं थांदों बे मोनसे आप ट्रेन्डनि नैबे सापर्ट लाइन ओमफ्राय नै गोजौ नाय नैबे रेजिस्टेन्स लाइन ओरैबायदि नै इमान मोजां ट्रेन्ड बियो बेबायदि जोङो ट्रेन्डखौ हमनो हानांगौ बेबायदि जोङो ट्रेन्डखौ हमनो हाबासो नोङो ट्रेडिं खालामनानै प्रफिट खालामनो हागोन नै बे जाबाय आप ट्रेन्ड जोङो नैखौ दा मार्केटआ जोबना थांनाय खायसो थाब बुजि मोनदों जेब्ला लाइभ मार्केटआव एनालाइसिस खालामगोन अब्ला एसे गोब्राबसिन जायो दाना नै नायदो मार्केटनि महरखौ नाय मार्केटनि माबायदि जादों मार्केटनि महरा नाय नैबेनिफ्राय फैदों खेबसे ओरैबायदि थांबाय आरो गोजौआव थांफिनलायबाय आरो गाहाय फैफिनलायबाय आरो बिथिंनिफ्राय आरो गोजौ थांफिनलायबाय आरो गाहाय फैफिनलायबाय किन्तु ओभारअल नायनो थाङोबा गोजौ गाहायानो थांदों नंगौ किन्तु ओभारअल नायनो थाङोबा मा ओभारअल माने आपआवनो दङ आरोखि आपआव थांदों डाउनाव फैफिनदों डाउनबाबो मा गोजौआवनो एसेल'सो डाउन आरो गोजौ थांदों आरो एसे डाउन फैदों किन्तु ओभारअल नायनो थाङोबा नैबे आप ट्रेन्डआनोखा गोजौआनोखा स' बेखौनो बुङो माने आप ट्रेन्ड स' आप ट्रेन्डआव ट्रेडिं खालामनांगौ बा डाउन ट्रेन्डआव ट्रेडिं खालामनांगौ किन्तु रेन्ज बाउन्डआव ट्रेडिं खालामोबा लस जानायनि चान्सआ बांद्राय जायो दाना जोङो नायलायनोसै आरो नैखौ नायदो नैबे जाबाय डाउन ट्रेन्ड बे डाउन ट्रेन्ड मा नैबे जाबाय 7 जुलाइनि मार्केट बियो नै सिङाव देरखोनाय नाय नैबे 7 जुलाइनि मार्केटनि चार्ट पेटार्नखौ जोङो नायनि बेयाव जोङो नुनो मोनो मोनसे डाउन ट्रेन्ड नैखौ नायदो नै बे मोनसे डाउन ट्रेन्ड नैबे डाउन ट्रेन्ड मोनसे डाउन ट्रेन्ड सरि स' बेबायदि जोङो ट्रेन्डखौ नायगिरनो रोंनांगोन ट्रेन्डखौ नायगिरखांनायनि उनावसो नै गोजौनिखौ बुङो रेजिस्टेन्स नै सिंनिखौ बुङो सापर्ट दाना नाय जोङो डाउन ट्रेन्ड मोनसे फाइन आउट खालामलायबाय नै गोजौ थांदों गोजौआव ओमफ्राय नै गाहायाव गोजौआव थांद्रायनो हादिया गाहायाव आरो गोजौ थांलायबाय स' बेखौनो बुङो ट्रेन्ड डाउन ट्रेन्ड ओभारअल नायनो थाङोबा गोजौ गाहाय थांदोंब्लाबो किन्तु ओभारअल गाहायथिंनो फैदों आरोखि बेखौनो बुङो नैखौ बुङो लवार ल' नैखौ बुङो लवार हाइ नैखौ बुङो लवार ल' बेखौ बुङो लवार हाइ लवार ल' लवार हाइ दाना जोङो नायनोसै स' बेबायदि सापर्ट आरो रेजिस्टेन्स लाइन आरो जोङो नायोबा नुगोन मार्केटआ माने ओरैबायदि मोनसे फिक्स लामाजों ट्रेभेल खालामो नै नाय मार्केटनि मुडखौ बुजि मोननांगोन नोङो नै नाय बेसेबा दिन जाबाय नैबेयाव मार्केटआ बे सापर्ट लाइनावनो खनले फैयो आरो सायाव थाङो नैबे मोनसे बिराद स्ट्रं सापर्ट लाइन नैबे आरो जेनेबा नैबे मार्केटआ बे मोनसे लाइननि गेजेर माने लाइननिनो खाथि खाला ट्रेभेल खालामगासिनो दङ मार्केटआ गोजौनिफ्राय फैयो नैबे लाइन सापर्ट लाइन बिनि मोनसे रेन्ज बे रेन्जआवनो बियो दसे सम गेलेनानै बियो गोजौ थांफिनो आरो बियो फैयै बे लाइनजों फैफिनदों आरो बे लाइननि खाथि खालानो दसे सम बियो आप डाउन मुभ जानानै बियो आरो गोजौ थांफिनदों आरो बिदिनो गोजौ थाङै आरो गाहाय फैलायबाय थारमाने नैबे बिराद मोनसे स्ट्रं सापर्ट लाइन मार्केटआ जुदि बिनि एसे सिङाव फैयोब्ला बा बे लाइनखौ जुदि क्रस खालामोबा बे लाइनखौ क्रस खालामखायोबा कमप्लिटलि क्रस खालामोबा मार्केटनि प्राइसआ गाहायाव फैसिगोन आरो दा बेसेबाङाव सोलिगासिनो दं मार्केट प्राइसआ नैबेनिया नैबे नैसिनियाव लायोबा नुबाय 1305 सोलिगासिनो दं जै 13,500खौ 1305 रुपिसखौ क्रस खालामनानै आरो जेब्ला नैखौ
क्रस खालामगोन अब्ला मार्केटा नैबेसिम फैगोन नैबेसिम फैनायनि चान्स दं मानो होनबा बेयावबो स्ट्रं सापर्ट जानानै दङ बेयावबो मार्केटा बहुत बार हिट जानानै किन्तु बेखौ बारलांनो हायाखै तारमाने नैबे लाइनखौ जुदि मार्केटा जेने तेने एसे क्रस खालामना कमप्लिट क्रस खालामबोयोब्ला बे मार्केटा नैबेनिफ्राय नैबेसिम ट्रेभेल खालामगोन अब्ला नोङो नैबेयाव शर्ट खालामनो हायो ट्रेडिं माने नोङो बेखौ शर्ट सेलिं खालामनो हायो गिबियाव इंट्राडेयाव शेयर मार्केटाव नोङो गिबियाव फानग्रोनोबो हायो बायाब्लासिनो गिबियाव नोङो फानग्रोनोबो हायो दाना नोङो जोङो मिथिखाबाय नैबे बिराद गिदिर मोनसे सापर्ट लाइन ओंखायनो नैबे मार्केटनि प्राइसआ जुदि नैबेखौ एसे बारनानै नैबे लाइनखौ कमप्लिट बारनानै फैखायोबा नोङो बेयाव सेलिं खालामनो हायो आरो बेयाव सेलिं खालामब्ला आरामसे नों टारगेट नैबेसिम नोङो लानो हागोन बे बेसेबां दङो 1305 रुपिस ओमफ्राय नोङो आजादि नोङो नैबेसिम बेसेबां दङो 10 माने 15 पॉइंट्स ना 13 बेलासे 15 पॉइंट्स दङ अब्ला नोङो आजादि मोनसे शेयाराव नोङो 15 थाखाके नोङो प्रफिट लानो हागोन स' बेबायदि नोङो टारगेटखौ नागिरनो गोनां जायो टारगेटा बबेसिम जागोन स' बेबायदि इमान बुरजा जानानै दङ नाय जों जायखिजाया मोनसे बेलेग कम्पानि नायबोनि आरो बेनि जोङो कैंडल स्टिक पैटर्नखौ रिड खालामनो नाजानि टाटा कन्ज्युमार नै मोनसे कम्पानिखौ नायनोसै टाटा कन्ज्युमार कम्पानिनि चार्टखौ जोङो नायनोसै नैबे टाटा कन्ज्युमारनि चार्ट पैटर्नखौ जोङो दाना नायनोसै नैबे मोनसे रेंज बाउन्ड मार्केट नै नाय रेंज बाउन्ड मार्केट नै मोनसे फिक्स माने मोनसे फिक्स चेनेलनि गेजेरजों बिराद गुसेब मोनसे फिक्स प्राइसनि गेजेरजों मार्केट प्राइसआ ट्रेभेल खालामनायखौनो रेंज बाउन्ड एबा साइडवेज मार्केट होननानै बुङो नैबेखौ नाय नैबे एसेबां फिसा चेनेलनि गेजेरजों थारमाने मार्केटआ मा खालामदों ट्रेभेल खालामदों नैबेनि गेजेरजों बे आरो गाहायाव दङ बिराद गुसेब मोनसे लामा बियो नैबेखिनिफ्राय बे गुसेब माने रेंजनि गेजेरावनो मार्केटआ थांलाय फैलाय जाबाय थादों आरोखि अब्ला बेबायदियाव जोङो ट्रेडिं खालामनो नाङा बेबायदि जोङो रेंज बाउन्ड एबा साइडवेज मार्केट जायोब्ला जोङो ट्रेडिं खालामनो नाङा दानिया नैखौ नाय नैबे मोनसे आप ट्रेन्ड जानानै दङ जोङो थांसै नैखौ नाय नैबेखौ नाय नैबे जाबाय बेसेबांनि 10 जुलाइनि मार्केटनि चार्ट पैटर्न बियो नैबे मोनसे लाइन स्ट्रं लाइन स्ट्रं सपोर्ट लाइन आरो नैबे मोनसे स्ट्रं रेजिस्टेंस लाइन नैबे मोनसे स्ट्रं रेजिस्टेंस लाइन मार्केटआ बे आसो नांथारनांगौ बिदि नङा बेसिम फैगोन एसे बारलांनोबो हागौ बा एसे आवगायनिफ्राय बियो ओरै गिदिंलांफिननोबो हागौ ओरै फैफिनदों आरो बेयावनो नै गोबां सम बेयावनो माने मार्केटआ थाबाय थादों आरोखि मोनसे प्राइसआवनो ओमफ्राय गाहाय फैबाय नै फैनाय नैसिम फैबाय गोजौ थांलायबाय नैसिम फैलायबाय माने मार्केटआ गाहाय फैबा बेसिम फैगोन गोजौ थांबा बेसिम थांगोन बेयाव नाङोबाथाय गाहायाव फैलायगोन गाहायाव नाङोबा गोजौ थांगोन अब्ला जोङो बुजि मोनबाय जे बेबायदि चेनेलनि गेजेरजों थांबाय थायोब्ला अब्ला जोङो नैबे मार्केटनि प्राइसआ नैबे गाहायाव फैयोबा जों आरामसे बायना होनो हाबाय ओमफ्राय मार्केटनि प्राइसआ नैबेसिम थाङोबा आरामसे सेल खालामनो हाबाय स' बिन्दास स' बेबायदि जोङो रेन्जखौ नागिरनांगोन दा नैबे रेन्ज बाउन्ड खिन्थु बेयो रेन्ज बाउन्डब्लाबो जुदि गिदिर चेनेलनि गेजेरजों ओरैबायदि ट्रेभेल खालामोबा जोङो रेन्ज बाउन्डआव प्रफिट खालामनो हायो नाथाय जुदि बे रेन्ज बाउन्ड मार्केटनि प्राइसआ एकदम फिसाथारबा ओरैबायदि फिसाथारबा जोङो बेयाव प्रफिट बुक खालामनो हाया नाथाय रेन्ज बाउन्डब्लाबो जुदि बिनि रेन्जआ गिदिर जायोब्ला ओरैबायदि गिदिर जायोब्ला जोङो बेयाव बोथ साइड प्रफिट खालामनो हायो सापर्ट लाइननिफ्रायबो जोङो बाय खालामनानै प्रफिट खालामनो हायो आरो नै रेजिस्टेंस लाइननिफ्रायबो जोङो शर्ट एबा सेल खालामनानै प्रफिट बुक खालामनो हायो दानिया नोंथांमोना सोलोंनो हागोन ओंखायनो नोंथांनो सोलोंनो थाखायबो नोंथांनो प्लेटफर्म नांगोन ओंखायनो नोंथाङा मोनसे ब्रकार डाउनलड खालामनानै ला नैबेबो मोजां आपस्टकआ बिराद मोजां स' नोंथाङा जुदि आपस्टकआव ट्रेडिं खालामनो सोलोंनो सानदोंब्ला नैबे भिडिअ डिसक्रिपशन बक्सआव आपस्टकनि लिंक दङ डाउनलड खालामनानै ला ओमफ्राय नोंथाङा डिमेट एकाउन्ट खुलिनानै ला बेयावनो स्टेप बाय स्टेप मोनखागोन माबायदि खालामनांगौ ओमफ्राय नोंथाङा ट्रेडिंनि सोमोन्दै बाथ्रा सोलोंनो हागोन ओमफ्राय नोंथाङा बिन्दास एक्सपार्ट जाखांनायनि उनाव शेयार मार्केटाव नोंथाङा जुदि एक्सपार्ट जायोबा नोंथांनो जेबो जबनि गोनांथि गैया मानो होनबा जबनि इनकामा नों जुदि इनकामनि बाथ्रा सानोबा जिबनाव
जबनि इनकामा लिमिटेड नोङो मोनसे गिदिर जब मावबाबो नोंनि इनकामा लिमिटेड नाथाय शेयार मार्केटाव फैसा आर्जिनायनि लिमिटआ लिमिटलेस जेबो लिमिट गैया इयाव नोङो मिनिटावनो सेकेन्डावनो नोङो हाजार थाखा श' थाखा नोङो आर्जिनो हागोन सानसे साननै बा सुंद' समनि गेजेराव नोङो जुदि एक्सपार्ट जायोबासो दै किन्तु नोंथाङा एक्सपार्ट नङाबा शेयार मार्केटाव ट्रेडिं खालामोबा 100% मिथिखानाय बियो थांजाजोबखागोन मिथिखानाय रावबो मानसिया ओरैनो आन्दाजावनो जुवा बायदि दिनैसिम शेयार मार्केटाव प्रफिट खालामफेरनो हायाखै शेयार मार्केटआ बिराद गिदिर मोनसे आयदा बियो बेखौ सोलोंनो थाखाय सम होनो गोनां जायो स' नोंथाङाबो सोलोंनो गोसोब्ला शेयार मार्केटाव ट्रेडिं खालामनो गोसोब्ला जेबो जुदि नोंथाङा साख्रि बाख्रि मोनथ'वाखैबा आरो नोंथाङा जे साख्रि बाख्रि नागिरदोंब्ला नोंथाङा जुदि बैसोआ साख्रि नागिर जोब्बायब्ला नोंथाङा शेयार मार्केटाव कर्स लानो हायो बा शेयार मार्केटनि सोमोन्दै नोंथाङा बाथ्रा सोलोंनो हायो बोरै ट्रेडिं खालामो इनभेस्टमेन्ट बोरै खालामो ट्रेडिंआबो बहुत रोखोम दङ इंट्राडे स्विंग ट्रेडिं पजिशनेल ट्रेडिं बेबायदि डिलिभारि स' बेफोरबायदि गुबुन गुबुन रोखोमनि ट्रेडिं दङ बेफोरनि सोमोन्दै डिटेल्स नोंथांमोना सोलोंनो हागोन आरो नोंथांमोना मा बेयो नै केन्डेल स्टिकनिबो बहुत मिनिं दङ आं केन्डेल स्टिकनि भिडिअ लाबोगोन नोंथांमोना बुङोब्ला बे केन्डेल स्टिकफोरनि मिनिं दङ बे गोथां केन्डेल स्टिकनि बे लान्जाय दङ ना गोजौ गोजौ लान्जाय बे लान्जायफ्राबो ओंथि दङ ओरैनो नङा बियो सोरनिबा लान्जाया नै गोलाव सोरनिबा गुसुं सोरनिबा गोलाव सोरनिबा गुसुं स' बेफोर केन्डेल स्टिकफोरनि ओंथिफोरखौ आङो नोंथांमोननो मोनसे केन्डेल स्टिकनि ओंथि लाबोगोन नोंथांमोना बुङोब्ला नोंथांमोना लुबैयोब्ला आरो जुदि भिडिअआ भिउज जायोब्ला रेसपन्ड मोनोबा आङो शेयार मार्केटनि ट्रेडिंनि सोमोन्दै मोनसे सिरिज लानानै फैगोन भिडिअनि सिरिज स' नोंथांमोना सापर्ट खालामोबा आंनिफ्राय नोंथांमोना गोबां सोलोंनो हागोन आरो गुबुन गुबुन माखासे भिडिअ मोनलाबायो नोंथांमोना आंनियाव सोलोंजोबनो हागोन बिदि नङा आं समबो मोना खिन्थु आङो जिखौ हायो जिमान पसिबल जायो आङो नोंथांमोननो फोरोंनो नाजागोन सोरबा गोसो गोनांफोरनि थाखाय स' नोंथांमोना गुबुन गुबुनबो भिडिअ नायजागोन गुबुन गुबुन एक्सपार्ट दङ जों एक्सपार्ट नङा माखासे एक्सपार्ट मानसिफोर दङ बे एक्सपार्टफोरनिखौबो नायजागोन जोंबो सोलोंगासिनोसो दङ जों खौसेयै सोलोंलांनांगोन नों रोंनायखौ आं रोंनायखौ नों शेयार खालामलायनांगोन स' बेबायदिनो जों दावगालांनांगोन स' इयुनाव बेबायदिनो माखासे भिडिअ लाबोगोन ट्रेडिंनि सायाव लाइभ ट्रेडिं नोंथांमोन लाबोगोन आङो स' नोंथांमोना बेफोर रोखोमनि भिडिअखौ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला भिडिअखौ सेभ खालामनानै ला स' इयुनाव फिन बेबायदि भिडिअ लाना फैफिगोन नोंथांमोनजों इयुनाव लोगो मोननाय मिजिं दिनै बेखिनियाव दोनथ'नोसै बाय बाय सि इउ नेक्स्ट